बेहा उन्दैद्रायखाय केन्डिडेट जानो मोना नोंसिना डिपुटि CM गबिन्द बसुमतारी सारा बोराय गागि सुबुं एजेडखाय मोननै MLA आरो डिपुटि CM मोननै सालायनानै दं बिराद मोजां BJP खौ वेलकाम खालामग्रा मानसियानो मानगिदा हाग्रामा महिलारियासो सर्बानन्द सनवाल मानगिदा प्रमद बर'आ बेसो एलायन्स खालामाखैमोन एलायन्स जानानै जुदि जोंनि बर' मानसिखौ जुदि नायगार सोरबा गावथारनाय मोनबा आलादा बाथ्रामोन दिनैथ' बिदि जेबो जायाखैना दिनै मोनसे पिस प्रसेसआव फैबाय सान्थि सुक्तिनि उनावहाय बेफोर जाथायफ्रा जानो मोननायखायनोथ' दिनै फ्राय सुबुङानो गोजोननाय गैया एक्सुवेलि BTC आव स्टेट एलायन्सखौ होनाखै BTC आव बा BTR आव सोर लाइ होग्रामोन खोथाया बेसो फैगोन स' दिनैनि भिडिअ'आ जोबोद इम्परटेन्ट नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय जनक आरो जोंसार आदामोना फेक इनकाउन्टार जादों बियो पिस एग्रिमेन्टनि सिगांमोन नामा रंगल बाबु नोंथाङा फिननाय होनो हागोन दा सावरायनांगौ बाथ्राया जाहैबाय जोंसार आरो जनकनि फेक इनकाउन्टार सान्थि सुक्तिनि उनावनो जादों पिपल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना सोद्रोमा बिथांमोना मावथि बिथांमोना बाथ्राखौ बुंनायनि सिगां एसे सिगां सानग्रो बेनिफ्राय लेटेस्ट बावाखै जाहारबारियाव मेलेम गलायनाय दंफां लायनायखौनो सार्भिस प्रभाइडारनि मावथिफ्रा गावना होनाया डिस्टेन्स सुटआव बेफोर मा सान्थि सुक्ति जानायनि सिगाङाव ना उनाव प्रमद बर'नि आमोलाव ना हाग्रामा महिलारिनि आमोलाव बेनि एन्सारखौ होग्रोदो बुंहरगोन मालायखौ मिडियानि सिगाङाव बा ब्लाड सेड लाबोदों हिंसा लाबोदों दावराव दावसि हारिजों हारि एसे बैफोर जाथायफ्रा मा बेफोर जाथायफ्रा जाथाय नङा नामा सोरनि दिनावमोनलाय दैबानाजों खुरखाजानाय रायजोफोरखौ नोंथांमोना BPMनि भटार्स होनानै जायगा होयैया बेफोर मा इनाय अनागारि नङा रायजो राजाफोरखौ अनसायदोंब्ला बिथांमोननि भटजोंनो देरहादोंब्ला बा नोङो जेरैखि जाया सासे दायथ' मोनबायबा रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै रायजोनि बयखौबो समानै अननांगोन राजखान्थियारि भाबै माबा मोनसे इक'नमिक ब्लकेट बेफोर आलादा खोथा खैफोदनि समावथ' अननो रोंनांगोन ना दैबाना जानानै हालाय हाफाय जाबाय BPFनि सापर्टार्स होनानै जोगारबाय सोरनि आमोलाव जाखो बेफोर सिखार लादोब्रा बबेबा मोनसे भुल मावफ्लांनायखौ भुलाथ' जाखायो भुल मावथारै जौ जुवा लोंथारै दांथारैफोरबादि मिडियानि सिगाङाव बुंनानै लायो रायजो राजाफ्रा खि मिथियै साननो रोङै दंबावो बे जुगाव लाजिनांगौब्रा अबेबा खोथाखौ बुंनो भुलखौ भुल नङैखौ नङै जाफ्लांबाय भुलाव बेफोरखौ सिखार लानो हायो मावथारैसो भुल पलिटिक्स दे बेनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथाङा एलायन्सखौ स्टेटजोंसो खालामदों गावनि आमोलाव कंग्रेसआनो होन BJPआनो होन सिगां समावहाय BTC आव कंग्रेसखौबो BJPखौबो सिट शेयारिं बानायाखै लाइ होआखै जायनि जाहोनाव बिथांनि आमोलाव 16टा डिपार्टमेन्टसा थाङाखै नाथाय प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय सान्थि सुक्तिनि उनावहाय BJPजों एलायन्स जाखांनायनि उनावहाय 16टा डिपार्टमेन्टसा मानो गोमाखै आखायाव लानानै मावनानै खोन्थानायदो माबायदि उन्नति जायो आखायाव लानानै मालायनो DCनो मानो हरनांगौ हाग्रामानि आमोलाव एलायन्स जादोंबाबो स्टेटआव हरदोंमोन नामा बिथांमोन BJPखौथ' BTC आव हाबहोआखैमोन हाग्रामा महिलारिनि आमोलाव BCDC आव BJPजों सियार बाहाग खालामनाय आसनि बाहाग खालामनाय माबा मोनसे बुस्थु सौफै साथा कम्बल MGNरेगा स्किम BCDC आव सौफैनायखौ सियार खालामनाङाखै बाहाग खालामनाङाखै BJPजों BTC आव BJPआ एलायन्स नङा स्टेटआवसोमोन आरो स्टेटआव खालामनायनि थाखायनोथ' हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां MLA देरहानानै दैथायहरनो हानायनि थाखायनोथ' केबिनेट रेंकनि 3 मन्थ्रि मोनदों प्रमेला रानि ब्रह्म चन्दन ब्रह्म रिहन दैमारि बिथांमोना केबिनेट रेंक इन्जय खालामबोदों
नोंथांमोनाबो BJPजों एलायन्स खालामबाय जेला साथामखौथ' नांला, सानै केबिनेट मिनिस्टार बिख'नानै लादो, रायजोफोरनो दिन्थिदो, अब्ला रायजोफ्रा नोंथांमोननि मावनायखौ मोजां मोनगोन। लोब लोब नों आं जों बयबो आवगायबोगोन। रन्जित दास बिथाङानो बै समाव आंनाव भिडिअ फुटेज दंबावोसो, नांगौब्ला होनांगौब्ला स्वयं गावनि खुगाजोंनो बुंनानै होदों रायजोफोरनि सिगाङाव, हाग्रामा महिलारिया हाबहोआखैमोन होननानै। नाथाय जों दा एथ'था देरहाबाय, BTC इलेक्सननि उनाव लेक्सार होनाय। दा अब्ला गुबुना UPPLनि सोद्रोमा बिथांमोना हाग्रामा महिलारिया BTCआव BJPखौ लाइहोग्रा होननानै मालाबाबो बुंनो हाया। बिथाङा स्टेटजों एलायन्स खालामदों माखासे प्रिभिलेजेसफोरखौ, अपरचुनिटिफोरखौ लानो थाखाय। नोंथांमोनाबो मा साथाम साबा केबिनेट मिनिस्टार BPFनि आमोलाव मोननायनिख्रुइ बांसिन लानानै दिन्थि। हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जेरावबो बांसिन हाबा माव, अब्लानो नोंथांमोननि देरहानायखौ हमथा हाया आरो नोंथांमोनाव लोब लोब सुबुंफोर थांगोन। नाथाय सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव माखासे सिनारिफोरखौ फेक एनकाउन्टार, गावग्लुंनाय, होग्लुंनाय बेफोरखौ नुनो मोननायनि थाखाय माखासे एक्स NDP बिथांमोननि माखासे मोननांगौ जे पेकेज बा मुंख्लंफोरनि थाखाय मोननांगौ पेकेज, बेफोर मोनैनि थाखाय रायजो राजाफ्रा खुद्रिनाय फैदों। बेफोरखौ क्लियार खालामना हो, अब्लानो नोंथांमोनखौबो हमथानो हाया। हाग्रामानि मावनायनिख्रुइ मा 1 गुन 3 गुन बारा खामानि माव, अब्लानो रायजोफ्रा बयबो लोब लोब मदद होगोन। दा मावनो हायाखै बेखौ बुङाखै, समजों खाबजानानै मावनानै दिन्थि, अब्लानो बयबो गोजोननाय मोनगोन। सान्थिखौ थारैनो आजावनानै लागोन, नाथाय खुगायाव सान्थि सान्थिनि नामावहाय असान्थि आरो रायजो राजानि आरो ओनसोलनि अर्थ बेबस्थाया गोमायोबा बेवहाय सान्थिनि खुनु मिनिं थाहैया। BPFनिफ्राय जेब्ला पेनेल लिस्टआव पृथ्वीराज देबनारायण मिसनि नामखौ सोयो, फैगौ लकसभा क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय, बेनिफ्रायनो UPPLनिफ्राय माखासे खोथा ओंखारबाय थादों। बिना गयारि मादैयाबो बुंदों BPFआव राजनितिक गेलेनो थाखाय मानसियानो गैला नामा, लिडारानो गैला नामा, ओंखायनो उन्दैखौनो केन्डिडेट होदों। बे पृथ्वी देबनारायण मिसआ उन्दै नामा? हाग्रायाव थांनानै NDPफोरजों जगाजग, NLFफोरजों जगाजग लाबोनानै हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों बाथामोनजों रायज्लायलायनो हानाया उन्दैबाव नामा? भट होनो मोननाया यां बियो। दा बेखौ बिथांमोना बुंदों जाबाय दे, नाथाय नोंसिना UPPLनिया गबिन्द बसुमतारी डिपुटि CM सारा बोराय गागजिखाय, बिराद बैसो एजेडखाय डिपुटि CMबो MLAबो मोननै सालायनानै दं। बास बेनोना, बेहा उन्दैद्रायखाय केन्डिडेट जानो मोना। नोंसिना डिपुटि CM गबिन्द बसुमतारी सारा बोराय गागजि सुबुं एजेडखाय मोननै MLA आरो डिपुटि CM मोननै सालायनानै दं। बिराद मोजां। स' बेनि सायाव रायजो राजाफ्रा मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। एसेखिनियाव भिडिअखौ दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।